जोङो सरकारनिफ्राय बिथां एमएलए मानाव गेदेर जिरन बसुमतारी आरो आं जोंनि बिटिआर सरकारनि जानानै रिप्रेजेन्टेटिभ जानानै जों नुजाफैदों। खोब दुखु मोनदों जाय जाथाया जाथावनाङामोन। दिनैनि बे 21st सेन्चुरियाव आसामाव सान्ति गायसननायनि उनाव सोरबाया असान्ति सृष्टि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। जिखियानो जायाथों जोङो दुखु फोरमायनायखौ जों नैबे न'खरनि बिब'निसिमबो हरनाय थाबाय, बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम हरबाय दुखु फोरमायनायखौ। लोगोसे जों बेखौनो न'खरनि गागिफोरनिसिम बा गामिनि रायजो राजानिसिम मोनसे जोङो फोरमायथिना होनो नागिरदों। आस्था जोङो होगोन। जोङो सरकार जानानै जोंनि बिटिआर सरकारा बेवहाय बर' अनाबर'नि बाथ्रा गैया। जोंनि बर' फिसाया जानाय हिसाबै जोङो फैनो गोनां जादों। मा जादों मा मादों जों बेखौ उदिस लानो थाखाय बेनि सोमोन्दै जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायगोन आरो मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया निस्सय बिनि सायाव खोब पजिटिभ राहा लागोन जोंहा फोथायनाय दं। आरो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि प्रेसार होनानै बै दायनिगिरिनि सायाव एक्सन लानो हायो बेखौ जोङो राहा लामा लागोन। दुखुनांथाव बाथ्रा, न'खरा रांखान्थि बिथिङाव खोब लोरबां। जोङो बेखौ सावरायलायगोन। दा बिथांनि न'खराव फिसाजो उन्दै सासे फरायबाय दङ क्लास 9आव आरो सासे फिसाला गेदेर दङ जाय माने दा बेकार जानानै दङ। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो डाइरेक्टलि बेफोरबायदि दा जेबो बुंथ'नो हाया। जों सावरायलायनायनि गेजेरजों मा राहा लानो हायो जों नायगोन। अब्लाबो बिथांनि न'खरनि सारादुनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय निस्सय सारादुखौ खुंफुंनायनि थाखाय जों हेफाजाब होनो राहा लागोन। जाथाया बेखिनि ओनसोलावल' जाया, गुबुन गुबुन जायगायावबो जायो। नाथाय बैफोर खाबु फलानफोरनिफ्राय गावखौ माबोरै सांग्रांथि थानांगौ होनना सानो? सिखारिया जेब्लायबो सिखार खालामखानो नाजाखागोन। खिन्थु जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जाय हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन बे हालामावनो रायजो जाबाय आरो बे हारिया दिनै मूर्ख जानानै थानायनि सम गैलिया, लोंग्लुं जाग्लुं थानायनि सम गैलिया। जोङो सांग्रां जानांगोन। हारिखौ लेखा गोरों खालामनायजों लोगोसे हारिया खौसे जानायनि सम फैदों। नाथाय गोबां मानसिया राजखान्थिनि देवनायाव जोंनि हारिखौ बोखावफ्लेनानै बायदिसिना दुरबलताखौ दिन्थिनायनि जाहोनावनो जोंनि साखाथि फाखाथि जाय जोंनिख्रुइ गोहो गोरासिन गावसोरखौ सानना लायो, बेफोरो माखासे दुष्कृतिकारि हिसाबै जोंनि बेरेखायै खामानि मावदों। जिखियानो जायाथों अब्लाबो दायनिगिरिया दायनिगिरियानोखा। बियो बेवहाय जात पातनि खोथा गैया, हिन्दु मुसलमान बर' अनाबर'नि खोथा गैया। गासैबो दायनिगिरियानो साजा मोनखागोन। बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ बेब'स्था लागोन। दिनै जे 6.3 स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसन दंमोन, मोनसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। नाथाय जोंनि उद्देश्यआ जाबाय गासै कलेज, गासै हायार सेकेन्डारि, जुनियर कलेज, हाई स्कुल, एलपि, एमइखौ निड बेसिसाव बर' मिडियामनि स्कुलखौ सरकारि खालामनांगौ। खारन बर' मिडियामनि भेन्सार स्कुलनि अबस्थाया दिनै गाज्रि हालोदाव दङ आरो स्पेसियेल केयार, बिल्डिं, इनफ्रास्ट्राक्चार, फोरोंगिरिनो बेथन होनाय, पस्टखौ सरकारि खालामनाय आरो लेखा बेसेन नाङाबासिनो होनायनि गेजेरजोंसो बेखौ मजबुत खालामनांगौ। जेराव भेन्सार स्कुल दङ बेयाव सरकारि स्कुल गैया, बेयाव प्राइभेट स्कुलबो गैया। बेखायनो बे भेन्सार स्कुलखौ कमिउनिटि मबिलाइजेसननि गेजेरजों बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गायसनदोंमोन आरो बेखायनो बेखौ सरकारि खालामनांगौ। जोंनि दाबिया बे 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार सोलोंथाइ बिफानजों फिन सावरायफिननानै 6.3नि खामानिया जाहाथे गोख्रैनो मावफुंजायो आरो खुनु कारनाव बे लेहेम जाया, बिनि थाखाय जोङो खामानि मावफुंगोन। हारिनि थामोनथा रैखाथि आरो अस्तित्वखौ लानानै एबसुनि हाबा मावनाय, एबसुनि आवाज, एबसुनि दाबिया दिनैबो दङ, इयुनावबो थागोन। खुनु कारनाव एक बिन्दुबो बे खम जानायनि बाथ्रा गैया। सम आरो थासारिया जिखि जाया मानो, बेखायनो एकर्डनि दफाया जि लेभेलाव मावफुंजानांगौ बे इमप्लिमेन्टेसनखौ लानानै भारत सरकार, आसाम सरकारा जि कमिटमेन्ट होदों, बे कमिटमेन्टनि आधाराव बिथांमोना खामानि मावनो बाध्य आरो कमिटमेन्टखौ गारनानै जाहाथे रावबो खारा, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयबो खौसेयैनो हारि नाङैनो जोङो नाजागोन आरो दा बेखौ जों लाखिलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जथुम्मायाव जोङो
गुन गोनां सोलोंथाइ जावरिखांनाय क्वालिटि इडुकेसन मुभमेन्टनि मोनसे सिद्धान्त लादों जे मोनसे मिशनमोन बेखौ जों मुभमेन्टआव लांनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो जेसेबां बर' फरायसा फरायसुलिफोर दङ बर' बिजोंनि आरो बर' फरायसा फरायसुलि गुबुन बिजोङाव फरायनाय बयनिबो जिउआव जाहाथे सोलोंथाइया इनकमप्लिट जाया ड्रप आउट जाया बयबो मोजां सोलोंथाइ जाहाथे मोननो हायो आरो बिथांमोना बर' हारि दैदेननायनि इयुन जेनेरेसन बर' हारिनि भबिष्यत आरो बिथांमोननि जिउखौ दानांगौ जोथोन लानांगौ आरो बिथांमोननि केरियारखौ थिक खालामनांगौनि दायित्वआ जों बयनिबो आरो बेखायनो उननि समाव मेसिभ जोङो गुन गोनां सोलोंथाइनि केम्पेइन खालामगोन काउन्सिलिं खालामगोन मटिभेसन खालामगोन गाइडेन्स खालामगोन आरो गुबुन गुबुन स्किल भकेसनेल एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोंनि इयुथफोरनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय लाबोनायनि थाखाय जों हाबा मावनो जों थांखि लादों बहुत दिनर आगर पराय आमार এই बर' जितु परम्परागत नृत्य আছে ধৰি লওক বাগুৰুম্বা বাৰदै सिख्ला मोसाग्लांनाय এইবিলাকক আমি দেখা পাইছোঁ যে মাজে সময়ে আমাৰ অসমৰ কিছুমান নাট্য গোষ্ঠী বা নৃত্য দলসমূহে বিকৃত কৰিবলৈ চেষ্টা কৰে আৰু এইবিলাক দেখা পাই আমি মৰ্মাহত হৈছোঁ আৰু দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু আমি ভাবোঁ যে দুলাৰায় बर' हारिमु आफाद हिसाबै যে আমাৰ যিটো কলা সংস্কৃতি এইটো অন্যসকলে শিকি লোৱাত বা পৰিৱেশন কৰাত আমাৰ কোনো বাধা নাই ক'বলগীয়া একো কথা নাই কিন্তু তেওঁলোকে যেহেতু ভালকৈ শিকি নলয় আমাৰ এই নৃত্যবিলাক শিকি নলয় মানে বিকৃতভাৱে তেওঁলোকে ছ'চিয়েল মিডিয়াত বা টিভি এইবিলাকৰ যোগেদি তেওঁলোকে পৰিৱেশন কৰে এইটো আমাৰ বাবে অতি দুখজনক হৈছে আৰু এইবিলাক ঘটনাটো আমি গৰিহণা দিছোঁ ইয়াৰ আগতো আমি প্ৰায় 3টা দল আমি থানাত এফআইআৰ দিবলৈ বাধ্য হৈছিলোঁ আৰু তেওঁলোক আমাৰ ওচৰলৈ আহি আমাৰ লগত মীমাংসা হৈছে কম্প্ৰমাইজ হৈছে আৰু তেওঁলোকে ভৱিষ্যতে তেনেকৈ নকৰোঁ বুলি আমাৰ লিখিতভাৱে প্ৰতিজ্ঞা কৰি দিছে আৰু এতিয়াও এই সময়ত অনেক নৃত্য দল সিদিনালৈকে তেনেকৈ মানে ভুলভাৱে আমাৰ যিটো নৃত্য বা এইবিলাক পৰিৱেশন কৰি আছে আৰু আমাৰ যিটো খাম আমি যিটো সন্মান কৰোঁ বড়োৰ বাদ্য বাজনা হিচাপে সেই খামটো তেওঁলোকে বিকৃতভাৱে নবজায় আমাৰ যিটো কিবা বোল যিটো ধৰণে বজাব লাগে সেই ধৰণে নবজায় তেওঁলোকে নিজৰ ইচ্ছামত মানে এইটো তেওঁলোকে ব্যৱহাৰ কৰি আছে লগতে যিটো স্পুং আমাৰ স্পুংটো হ'ল 3টা ফুটা থাকে 5টা ফুটা থাকে আৰু অন্য যিটো বাঁহী এইটো 6টা থাকে আমাৰ বড়োসকলৰতো 5টা ফুটা এই 5টা ফুটাৰে আমি আমাৰ যিবিলাক ট্ৰেডিশ্যনেল মিউজিক সেইটো বজাওঁ কিন্তু তেওঁলোকে অন্যবিলাকে যিটো বজাইছে সেইটো 6টা ফুটাৰ সেইটো আমাৰ আপত্তি আছে যিহেতু আমাৰ ট্ৰেডিশ্যনেল ডান্স মিউজিকবিলাক বজাবলৈ হ'লে আমাৰ যিটো পৰম্পৰাগত বাদ্য বাজনা আছে সেইটো সঠিকমতে ব্যৱহাৰ কৰিব লাগিব আৰু ইয়াৰ বাবে আমি আহ্বান কৰিছোঁ তেওঁলোকক যে যি ধৰণে কৰিলে যি ধৰণে পৰিৱেশন কৰিলে মানে শুদ্ধ হয় এইবিলাক শিকি ল'ব লাগে আৰু তেওঁলোক যাতে সজাগ হয় বা গোটেই অসমে যাতে জানে এইভাবে আমি তেওঁলোকক ইতিমধ্যে এফআইআৰ দিবলৈ বাধ্য হৈছোঁ ইয়াৰ পিছত পৰ্যায় কি হয় আমি অপেক্ষা কৰিছোঁ जों गामियाव मोनसे माबा दंमोन आथिमंगल दङमोन बेयाव माने जोंथ' माबा मोनसे समाज जायोबा जों गामिनि मानसिफोर गथ'फोरजों नायदिंबाय थायो बबेथिं दङ नामा जोंनि गथ'फोरा बेखौ जों नायबाय थायो बे हिसाबै जों गिदिं नायबाय थिंबायनायाव जोङो माने जों गामिनि सानै गथ' जों स्पटआव मोनबाय गान्जा बिसोरो सोबगासिनो दंमोन बेयाव जों बिसोरखौ हमनो हाबाय बे हमनो हानायाव नोंसोर बे बुस्थुखौ अबेनिफ्राय मोन्दों होनना जों सोंबाय बिसोर खोन्थाबाय मा जों नैबे मना सेन्टाराव ओरैबायदि सासे मानसिया जोंनो हरो आच्छा थिग दं होमबा जों बेबायदि खोथाखौ लानानै दिनै जोंनि बिथांनि दखानाव ताल्स खालामफैदों ओमफ्राय बे खालामनाय लेखायैनो जों बिथांनि दिनै दखानाव मोजांनो मुवा बेसादफोरखौ मोननो हादों बे बिथांनि मुंखौ आं नैबे दखानाव जों बिथांनि प्रसाद बर्मन बिथांनि दखानाव जों जोंनि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोङो नायगिदिंफैदों ओमफ्राय बेयाव जों बिथांनि दखानाव डाइरेक्टनो स्पटआव मोन्दों बुरजानो आधा मना
ड्राग्स गान्जाया बिथांनि दखानाव दंमोन जों बेखौ हमनानै दा बेखौ जों हमनो हादों आरो दिनै बे समाव माने बिथांखौ जों आगोलावबो जों खननैसो वार्निं होखानाय जाबाय बेबायदि बेसादखौ फाननाङा उन्दै उन्दै गथ'फोरा सोलोंलांगोन बा गाज्रि जालांगोन बेबायदि होननानै जोङो वार्निं होखानाय जादोंमोन नाथाय बिथाङा दिनै मानियाखै बे मानियैयाव जों दिनै बिथांखौ हमनो गोनां जादों रायजो राजाखौ लानानै बिथांनि नैबे दखानाव फैनानै जों बिथांखौ हमनो गोनां जादों बेनो आरो जोंहा एसे बैसो गोनां मानसिखाय जोङो सिगाङावबो हमखांबाय हमनानै बेखौ वार्निंबो होबाय खेबनै जाहाथे आदै बिदि मावनाङा होननानै दखानाव गावनो जों फैनानै बुंफैबाय खिन्थु मैयानियाव माने मा खालामदों बियो उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरो फानबावदों बुस्थुखौ माबाखौ गान्जाखौ फानबावदों थ' स्पटआव हमनानै जों मोननायखाय बेखौ दिनै दखानावनो जों तालासि खालामनानै बिनि माबाखौ गान्जाखौ मोन्दों आरो दिनै ओंखायनो जों दा आयेननि बेब'स्था लासिगोन आरो आयेननो हरनानै आयेना जि बिसार लायो जों बेखौनो एग्रि आरो